एसेबां हिटबो जाया जानो हागौ थेवबो नोंथांमोननो देखायनो आखायाव लाबाय नोंथांमोनखौ नायलांगोन होननानै आसा खालामबाय थाबाय नायनानैहाय नोंथांमोना कमेन्टफ्रावहाय बुंहरनो हागोन खिन्थानो हागोन माबायदि नांदों आरो बेखौहाय आङो नोंथांमोननो खिन्थानो आखायाव लाबाय आंनि आखायाव दङ जाहैबाय दिनै CCTV केमेरा बे आखायावनो गोमायो आखायावनो मोजोमनानै लानो हायो बेखौहाय दा बेजों आङो मा खालामो नोंथांमोना आसरित नांनो हागौ बेखौ मानो बायदों बेलाय मा खालामो बियो बियो जाबाय आंनि खिथुआवबो लागायनो हागौ आंनि खर'आवबो लागायनो हागौ आंनि बिखायावबो लागायनो हागौ खिबुआवबो लागायनो हागौ आरो आखायाव दैनानैबो आङो थाबायनो हागौ बेजोंहाय दा बेनिखायनो आङो नोंथांमोननो टेस्टिं खालामनानै देखायनोसै आरो बियो आंनि गारिफ्रावबो चेक जानो हागौ आङो नोंथांमोननो बेखौ टेस्टिं खालामनानै देखायगोन बेनि पिक्सार क्वालिटिया माबायदि मोजां ना गाज्रि बेखौ नोंथांमोननो ससे देखायगोन बेखौहाय मेम'रि सोनानैहाय रेकर्ड खालामनाय जायो आरो बेयावहाय बेटारि दङ चार्ज खालामनांगौ बेखौहाय ब्लुटुथ साइज ओमफ्राय बेखौहाय नेट कानेक्ट खालामनो हाया डाइरेक्ट मेम'रि कार्डनावहाय बियो रेकर्ड खालामनानै दोनगोन आरो दा बेखौ आङो लागायनानैहाय दा आङो बेखौ बिखायाव सिथाबहोनानैहाय थाबायगोन लामायाव ओमफ्राय बियो माबायदि बेखौ खालामो नोंथांमोननो खिन्थागोन स्टिमलाइजिंथ' जानाय नङा बायदि मोनदों आङो खालामनानै होनोसै नोंथांमोननोहाय